हॉकी का स्टिक हाँ हॉकी का स्टिक है इधर हॉकी स्टिक दिखाई नहीं दे रहे हैं नीचे oh bro वो भी नहीं गसाइगाव नी आयो आंखौ सिनायलायो आंनि भिडिअ नाय थेंक इउ गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दं होननानै लोगोफोर आङो गुवाहाटीयाव एयारपर्ट सेराव आजरा बेयाव माने स्पर्ट्सनि गासैबो बुस्थुखौ मोनो आङो बेवहाय माबा बायनो फैदों हकी स्टिक हकीनि सिन पेड बेनिफ्राय हकीनि बायदिसिना बुस्थु बायनो फैदों आरो बेनिफ्राय लोगोफोर हाबना नायनोसै बेवहाय मा मोनो मा स्पर्ट्सनि माबायदि बुस्थु मोनो बेयाव हाबना नायनोसै देखायनो नाजानोसै बेसेबां हायो आरो आं हकी स्टिक बायनो फैदो आं बेखौबो बेसेबां दाम लायो मा लायो आं बेखौबो आङो देखायनो नाजानोसै अब्ला आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर खानापारानिफ्राय बेयालासे 300 लाबाय बाइकजों कोई भी मतलब बाइक से ना खानापारा से यहाँ तक कितना लिया 300 घर बरमा लोकेल है आमी दुइजन आज माने लग पाइसे मोर लोकले आरो एकजन আছে मोर दादा आरो गुवाहाटीरे लोकेल ओके बाबा हां ठीक है लग पाम आरो ना ভিডিও তো চাবি ভিডিও লাইক কৰিব সাবস্ক্রাইব কৰিব মানে জেমস বডো ব্লগ আছে ভিডিওটো চাই লবি হা ঠিক আছে থ্যাংক ইউ বাই চলো বাই ये सब कुछ चलता है लगे My name is Mercy Musari. Ani nama Mercy Musari. So biangni department running. So ang running गेलेनो मोजां मोनो. So नोंथांमोना जुदि मिथियाब्ला बेयाव फैनो हागोन डिकाथलन स्पर्ट्स आजारायावहाय नियर रानि गेट. So बेहाय नों भेराइटिस अफ शुज रानिं शुज मोनगोन मानसिफोरा माने रानिं शुआ माबायदि मिथियाना. So नोंथांमोना बाव फैनानै डिफरेंट टाइप अफ शुज कालेक्शन खालामनो हागोन आरो खम बेनि प्राइसआ खोन्थिना हो प्राइसआबो बे रिजनेबल प्राइसआवनो 899 स्टार्टिं ओमफ्राय 1399 ओमफ्राय 249 and starting माने डिफरेंट टाइप्स अफ प्राइस जों मोनगोन आरो लेडीज गोजाना बे बे लेडीज गोजा ओमफ्राय जेन्ट्स नाबो बेलेग मोनगोन आरो जेन्ट्सनि बेयाव आरो बेयाव डिसकाउन्टबो दंबो यागे एभ्री प्रडाक्टआव 30% 10% डिसकाउन्ट थाखायो गासैयावबो डिसकाउन्ट थाखायो मोजां माने गोबां मानसियानो माने बेहाय फैया मिन्थिया जेरै गुवाहाटी मेन माबायावल' टाउनावल' ओंखारो माने इउज खालामना बायो ओमफ्राय बेयाव पार्टिकुलार रानिं बा रानिं मोनखायो आरो बेयावथ' गोबां दाम जों 7000 8000 ओरै माबानिफोरा दखानफोरनिया बेनि प्राइसआ गोबां ल' आरो सोरबाफोर मोनथियाब्ला ओमफ्राय आंनासो किस्मदा हामा माने आंनो हकी स्टिक नांगौमोन जोंनि अखमाव हकी गेलेयाना आसामाव फार्स्टआवनो जेयावनो आगै थेंक इउ लोगो मोननानै जोबोर मोजां मोनबाय आरो चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय बेनो आरो आगैनि माबाया मोजां जाथो जेनेबा आगैनि डिपार्टमेन्टआ सोरबा गोबां स्पर्ट्स माबा गानग्रा दङ खम प्राइसआवनो बेयाव माने डिकाथलनावहाय मोनगोन आरो आजरा लोगोफोर एयारपर्ट सेराव आजरा अब्ला आगै खेबसेबाव बाय ओके बाय सी यू दादा गासैबो बुस्थुखौ मोनो बेहाय वाव ओहो सलिड आं मा बायनो फैदो लोगोफोर गासैबो हाँ मेरे को जिम का भी सामान चाहिए हाँ चलो हम पहला हॉकी स्टिक लेते हो साइकिल लोगोफोर नाय बेहाय माने ओरै माने स्पर्ट्सनि
हॉकी स्टिक किधर है? हाँ, हॉकी स्टिक नहीं होगा तो कैसे होगा? ये क्रिकेट का हो गया। वाह, ये पूरा क्रिकेट का यहाँ लोगोफोर खमावनो मोनो बेहाय। कहाँ है? ये खरीदना है मेरे को। इसका प्राइस लिखा हुआ क्या? ओह, सस्ता है। बांद्राय तो दाम नङा माथो। ओह, खम माथो बे। इसको खरीदना है। solid जुता दङ। वाह, हॉकी का स्टिक है इधर। हॉकी स्टिक दिखाई नहीं दे रहे हैं नीचे। ओ बरो वो भी नहीं गसाइगावनि। आयो आंखौ सिनायलायो। आंनि भिडिअ नाय। थेंक इउ। आं हॉकी स्टिक नागिरनानै मोनाखै। इउटुबाव फैबायलै नोङो। आगै लोगो मोनदों गसाइगावनि। गैया नै हॉकी स्टिकआनो गैया। एभेलेबल दंना गैया आगै? एभेलेबल दंना गैया? देखाय, बुरजाथार नांगौ जोंनो। मोजां जुता दंसैलै बेवहाय। नहीं है देखो, मेरा सिस्टर है गाँव वाला। कोई टेंशन नहीं। होगा संगले आ गई जल्दी। हाँ, हॉकी कार्ड, हॉकी स्टिक। नहीं मिलेगा तो बहुत नुकसान हो जाएगा हमारा यहाँ। फिर दोबारा उल्लूबारी जाना है हमको। मोनाबा बोरै जागोनलै आगै? हाँ हाँ, सब कुछ है। लोगोफोर गासैबो दंजोबो, नाथाय हॉकी स्टिक मोनासै आं। ओरैबायदि दुखुनि बाथ्रा। बिराद मोजांखा बे। बेखौ बायनांगोन आं। खालामने आगै, आं नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हर। आंनो गोबां बुस्थु नांबावगौ माने। नेव माबा खालामना होलाय आगै नोङो। ओमफ्राय माने स्पर्ट्सनि गोबां बुस्थु नांगौ। माने आं कल खालामनासो फैसिगोन बे बाराव। दिनै लस जाबाय, आं उल्लुबारि थांफिनांसिगोन। सेभ खालामना हो नामखौ। गसाइगावनि ना गैया? मिस कल खालामनाय खनसे दा। मालाबा आंनो नाम्बारखौ रिसिभ खालाम। दे जेबो नङा। औ लोगोफोर, जोबोर लस जाबाय आंहा। मा खालामबावनो, उफाय गैया, थांफिननांसिगोन आगै। बास्केटबलफोरा एभेलेबल दंना? जास्ट हकिनि जेबो थायाना आगै माला? जोंनियाव गेले आगैनि मा दामलै? नों मिथिगोन ना? नै मा प्राइस बेयो? लिरनाय दं नामा बेयाव? नायलाय। नायना खोन्थालाय आंनो आगै खनसे। 1499 जागोन। 1499 1499 बेनि माबा डिसकाउन्ट दङ? डिसकाउन्ट दङ। डिकाथलन एबाव डाइरेक्ट नायनो हायो प्राइसखौ। 1599 1599 सो 100 माबा 200 डिसकाउन्ट दङ आरो 1600 1700। बे गासैबो बुस्थुआवनो डिसकाउन्ट थाखायोना आगै? 30%
थाजोबखायो लिरनो 1500 ओमफ्राय डिसकाउन्ट एसे दङ ना 20 किल'नि दं अके बारा नङा दे 1500 दङ $13.99 फैगोन ना जाबाय दे उफाय गैला आगै आं थांनांसिगोन जल्दि बेनिफ्राय